खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि जाय बिथांमोना बे समाव मैयानो जे जानानै थांनाय थामथि खोलोबनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव गावबा गावनि जे बिजाथि मोजां मोननाय बिजाथि बे बिजाथि भट होनाय बे भट होनायखौ बे समाव नोंथांमोना जुदि भिडिअ फट' जुदि सेबखांना लादोंबा नोंथाङा बे समाव सांग्रां जा जुदि नोंथाङा भिडिअफोरखौ बा बे भिडिअ आरो फट'फोरखौ जुदि नोंसा समाजारि बिजों इंस्टाग्राम नङाब्ला फेसबुकआव नोंथाङा जुदि आपल'ड होदोंबा बे समाव नोंथाङा जोबोदनो सांग्रांथि थानाया गोनांथि मानोना सानै जे लाइमोन बे सानै लाइमोनखौ बे समाव बिसायख'थि आय'गा राहा लानायनि थाखाय सिन्था खालामदों बा बिथांमोनखौ सानदों आरो बे समाव बिथांमोना फोसावना होदों बे सानै सुबुंखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानायनि थाखाय बिथांमोना बे समाव फोसावना होनायखौ नुनो मोनदों नंगौ नोंथाङाबो जुदि मैयानि जे जाना थांनाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांनि जे मोजां मोननाय बिजाथिखौ नोंथाङा भिडिअ सिरि जुदि खालामना लादोंबा फट' सेबखांना लानानै फेसबुक नङाबा इंस्टाग्राम नङाबा टुइटार जायखिजाया बिजोङाव नोंथाङा जुदि फोसावना होदोंब्ला बे समाव बिसायख'थि आय'गा नोंथांनि फेसबुक नोंथांनि रिल्स नोंथांनि बे समाव इंस्टाग्रामखौ नायगासिनो दं बिथांमोननि नोजोरा नोंथांमोननि फेसबुक एकाउन्ट नोंथांमोननि पेज आरो नोंथांमोननि बे समाव टुइटार एकाउन्ट इंस्टाग्रामनि खाथियाव आरो बे समाव नोंथाङा सांग्रांथि जा मानोना सांग्रांथि जायोब्लासो बे समाव रैखाथि मोनगोन मानोना बे समाव बिसायख'थि आय'गा बेफोरबायदि आयेनखौ भंग खालामग्राफोरखौ बे समाव गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो सानै जे लाइमोन बे सानै लाइमोना बे समाव बिसायख'थि आय'गनि नोजोराव आरो बिथांमोनखौ गोख्रों राहा लानायनि थाखाय बे समाव बाथ्रा बुंथिना होदों बा फोसावना होदों बिसायख'थि आय'गा सासे जे लाइमोन इंस्टाग्राम इउजार आजाद आसिलास बा PS 157 बा पुलिं स्टेशन 15799 नं बागरगाव LP स्कुलाव बिथाङा बे समाव भटखौ होदोंमोन आरो बे समाव बिथाङा गावनि जे बे भिडिअखौ इंस्टाग्रामाव बिथाङा आपल'ड खालामदोंमोन बे आपल'ड खालामनायखौ नुनानै बिजनी जिल्ला बिसायख'थि आय'गा बे समाव गोख्रों राहा बिथांखौ लागोन होननानै बे समाव नटिस फोसावनायखौ नुनो मोनदों थामहिनबा बिथांमोनखौ गोख्रों राहा लानायनि थाखाय मोनसे फोसाव बिलाइ फोसावनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्ला बिसायख'थि आय'गाबो बे समाव सोमखोर ब्रह्म होननाय सुबुंखौ बे समाव बिसायख'थि आय'गनिफ्राय क'क्राझार जिल्ला बिसायख'थि आय'गनिफ्राय गोख्रों राहा लानायनि थाखाय बे समाव मोनसे फोसाव बिलाइ फोसावनायखौ नुनो मोनदों 127 फालुकमारि ME स्कुलाव बिथाङा बे समाव गावनि भटखौ होदोंमोन आरो बे भट होनायखौ बिथाङा सिरि भिडिअ सेबखांदोंमोन आरो भिडिअ सेबखांनानै बे समाव समाजारि बिजोङाव बिथाङा फोसावदोंमोन ससियेल मिडियायाव बिथाङा फोसावदोंमोन इंस्टाग्रामाव बिथांमोना फोसावदोंमोन जायनि थाखायनो बिथांमोना बे समाव बिसायख'थि आय'गनि जिल्ला बिसायख'थि आय'गनि नोजोराव गोग्लैदों आरो बिथांमोनखौ गोख्रों राहा लानायनि थाखाय बे समाव बिसायख'थि आय'गा बे समाव मोनसे फोसावथाय होदों आरो बे फोसावथायनि गेजेरजों बिथांमोनखौ आयेन बायदि बिथांमोनखौ साजा होनाय जागोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों थ' अब्ला नोंथाङाबो बे समाव जाय बिथांमोना समाजारि बिजोङाव नोंथांमोननि जे मोजां मोननाय बिजाथि बे बिजाथिखौ भट होनायखौ नोंथाङा जुदि सिरि नोंथाङा जुदि सेबखांना लादोंबा सिरि नोंथाङा जुदि भिडिअ खालामना जुदि लादोंब्ला नोंथाङा जुदि फट' जुदि खालामनानै लादोंब्ला सेबखांना लादोंब्ला बे समाव नोंथाङा सांग्रां जा आरो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ बा बे समाव नोंथाङा जुदि फट'खौ समाजारि बिजों फेसबुक इंस्टाग्राम नङाब्ला टुइटाराव जुदि नोंथाङा जुदि होदोंबा फोसावदोंबा बे समाव नोंथांनि नोजोरा बा नोंथांखौ नायबाय दं बिसायख'थि आय'गा थ' बेखायनो जाय बिथांमोना बेफोर आयेन बेरेखा खामानिखौ मावदों थ' बे समाव नोंथांमोनाबो सांग्रांथि थानाया गोनांथि मानोना बे समाव बिसायख'थि आय'गनि
नोजोरा नोंथांमोननि फेसबुकनि सायाव नोंथांमोननि इन्स्टाग्रामनि सायाव नोंथांमोननि टुइटार एकाउन्टनि सायाव थ' बेखायनो नोंथांमोना जाय बिथांमोना बेफोर भिडिअफोरखौ शेयार खालामदोंबा फट'फोरखौ नोंथांमोना भट होनायखौ शेयार खालामदोंब्ला अब्ला नोंथाङा बे समाव सांग्रांथि जा आरो सांग्रांथि जायोब्ला बे समाव नोंथाङा खारगं नङाब्ला नोंथाङा गोजा न'नि आलासि जानो हागौ आरो बे समावनो सानै लाइमोनखौ बे समाव बिसायख'थि आय'गा गोख्रों राहा लानायनि थाखाय बे समाव नायबिजिरनाया सोलिबाय दं होननानै बे समाव गावसोर फोसावथाय होनाय बे फोसावथाय होनायखौ नुनो मोनदों नंगौ बे समाव नोंथांमोननो बे सांग्रांथि रादाबखौ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन